खुलुमबाय स्टुडियो आं दायो दङ राजीब बसुमतारी। बे समाव एपिडिसिएलखौ लानानै बिटिआरनि मोनफ्रोमबो जिल्ला ओनसोलाव ससियेल मिडियाफोराव सावरायनाया बुंफबलायगासिनो दङ। जेरावबो एपिडिसिएलआ मोब्लिब मोजां जगायनो हायैनि दावराव दावसि सोलिगासिनो दङ। फेसबुक वाट्सएप नायब्लानो मोब्लिब गैयैनि सावरायनायखौ नुनो मोननाय जागासिनो दङ। नोंगौ बे समाव फिन फोरमायदि थारैनो रायजोआव मा जामारदों। एपिडिसिएल बिफाना रायजोनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव जानाय बायदिनो जोंनि बिटिआरआवबो एबा बिटिआर ओनसोलावबो एपिडिसिएलनि सांग्रांथि गैयैखौ नुनो मोननाय जादों बुंब्लाबो जों बांद्राय बुंनाय जानाय नङा। बिटिआरनि जेरावबो उदालगुरि, तामुलपुर, बाक्सा आरो क'क्राझारावबो मोब्लिबा मोजाङै थायैनि रायजो राजाफोरा गोबां सावरायनाय बा दावराव दावसिखौ नुनो मोननाय जादों। थारैनो मा जामारदों रायजोनि मोब्लिब बिफाना? मा जाहोनाव नांगौ बायदि रायजो राजानो मोब्लिब जगायना होनो हायैखौ नुनो मोननाय जादों। हरसे हरसे मोब्लिब गैयैनि बोथोरा गरमजों उन्दुनो हायैनि ससियेल मिडियाफोराव दावराव दावसि। बे समाव फिन फोरमायबावोदि रायजोनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव जानाय बायदिनो जोंनि बिटिआरआवबो एपिडिसिएलनि सांग्रांथि गैयैखौ नुनो मोननाय जादों। रायजोनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव जानाय बायदिनो जोंनि बिटिआरआवबो एपिडिसिएलनि सांग्रांथि गैयैखौ नुनो मोननाय जादों। बिटिआरनि जेरावबो उदालगुरि, तामुलपुर, बाक्सा आरो क'क्राझारावबो मोब्लिबा मोजां थायैनि रायजो राजाफोरा गोबां दावराव दावसिखौ नुनो मोननाय जादों। बे समाव फिन फोरमायबावोदि बिटिआरनि जेरावबो मोब्लिब मोजां होनो हायैनि थाखाय रायजो राजाफोरा ससियेल मिडिया फेसबुक वाट्सएपफोराव गोबां सावरायनायखौ नुनो मोननाय जादों।